हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोननि नट्स बे जाहैबाय बड' मेजर जायफोर लाग्रा एबा बर' रावखौ जायफोरा सोलोंनो गोसो बिथांमोननि थाखाय जायफ्रा कलेजाव फरायगासिनो दङ मास्टार डिग्री खालामगासिनो दङ बड' अनार्स लानानै बिथांमोननि थाखाय बेयो जागोन जुदि सिलेबासाव दङबा नोंथांमोनहा नायनो हागोन लिटारेचार पार्टनिफ्राय बियो दा बेयाव मा नुगोन नोंथांमोनहा गासै मोनब्रै PDF मोनगोन बेनि गेजेरजों बेयाव गोनांथार बियो मास्टार डिग्रीआव फ्राय दङ आरो ग्रेजुएट लेभेलावबो बेखौ आथिखालाव सोबाय होननाय खोन्थिदों दा बेयाव दङ नुनो मोननाय जादों जोङो कम्पोजिशन एबा रनसायनाया माखौ होनो सासे लिटारेचार लानाय मानसियाथ' माबा मोनसे कम्प'ज खालामखागोन सुजुखागोन लिरखागोन खन्थाइ रायथाइ सल'मा एबा बिजाब सुजुगोन बिजाब रनसायगोन सोरनिबा आर्टिकेलफोर बुथुमनानै एडिटिं खालामगोन बेफोरबायदि गोबांथार खामानिफोरखौ जोङो मावखागोन दा बेखायनो बिनि थाखाय नैबे कर्सआ जोबोद गोनांथार जानानै दङमोन दा बे बेलायाव दङ नैबे कम्पोजिशन एबा रनसायनायाव जोङो मा आखुथाय नांगौ मा डेफिनेशना मा बेखौ जोङो बाहाय फारि फारि मोनजोबगोन आरो मा पार्ट दङ मा बाहागोनि दङ मा आखुथाय दङ बेफोरखौ गासैबो बाहाय डिटेल्सै होनाय दंजोबखायो बेखौ नोंथांमोना मोनगोन रनसायनायनि थाखाय जायफ्रा सिलेबासाव दङ बेयो नायबानो मोनथिगोन नोंसोरो बेनिफ्राय दङ मोनसेया जाहैबाय नेक्स्टआव नैबेहाय दङ नोंथांमोनहा पेराग्राफ एबा सारि पेराग्राफखौ जों माबोरै लानांगौ माबे समाव दोननांगौ मोनसे कम्प'ज खालामोबा सुजुयोबा सल'आनो जा रायथायानो जा माबा बिजाब लिरनायानो जा दा बेयाव पेराग्राफखौ माबेयाव बाहायनांगौ मारै बाहायनांगौ मा रोखोमनि पेराग्राफ दङ मोनबेसे रोखोमनि बेफोरनि गासै डिटेल्स नोंथांमोना बेवहाय नुनो मोननाय जागोन फारि फारि दा बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय मा नोंथांमोना नुगोन नैबेहाय प्रुफ रिडिं आरो जोबोद गोनांथार प्रुफ रिडिं माने मा जोङो रनसायनायनि बेलायाव जोङो नायफिनगोन नोंथांनि लिरनाया स्पेलिंआ जागोन ना जायाखै लिरनानै जोङो पाब्लिश खालामनो थाखाय DTP खालामबाय साफायनो नागिरबाय अब्ला साफायनायाव प्रिन्ट खालामनायाव गोबां मिस्टेक जागोन दा बे मिस्टेकखौ जोङो नायफामनो थाखाय माबादिखौ सिम्बल बाहायनांगौ जोङो सिम्बल बाहायै जोङो माबोरै मोनफा गोरोन्थिखौ बै DTP टाइप खालामग्रानो एबा प्रुफ रिडारनो फोरमायनानै होगोन दा बेखौ जोङो बेयाव फारि फारि मोनगोन प्रुफ रिडिंखौ मानो नांगौ मानोना मोनफा टेक्स्ट खालामनानै कम्पिउटाराव बुखांनायनि उनावहाय जों DTP खालामनानै प्रिन्ट खालामबानो फरायफिनबानो मिस्टेक मोनो दा बे फरायनानै प्रुफ रिडिं खालामनाय फोरमान नायनाय दा बेनि सिम्बलफोरा मायाव मा बाहायो नोंथांमोना जेरै नुगासिनो बे गासै डिटेल्सआ कर्सजों रिलेटेड दा बेखौ नोंथांमोनहा नांगौब्ला बेखौबो मोननो हानाय जागोन बेनिफ्राय आरोबाव मोनसे जाहैबाय लास्टआव नोंथांमोननि थाखाय बेयाव दङ इडिटिं एबा सुजुनायनि थाखाय इडिटिंआ जाहैबाय बेयो जोङो DTP खालामनानै कम्पिउटारनि बेलायाव इडिटिं खालामनाय नङा जायहा कर्सआव दङ बेखौ मोनगोन इडिटिं माने मा जोङो सोरनिबा खन्थाइ रायथाइ सुजुनाय ज' खालामनानै मोनसे सुजुनाय आरोखि जेरै मेगाजिनखौ सुजुयो सौबिनरफोरखौ सुजुयो मा होनो खुगा लाइसि माउथपिस बेफोरखौ जोङो सुजुयो बबेबा मोनसे इनस्टिटिउसननि खुगा लाइसि बा मेगाजिनफोर बेफोरखौ जों जेरै सुजुयो आर्टिकेलखौ कालेक्ट खालामनानै दा बेयाव मा नियम बाहायनांगौ मा खालामनांगौ बेफोर गासैखौबो जों बेयाव नुनो मोननाय जागोन माब्रै साजायो माब्रै मायो दा बेनि थाखाय बे मोनसे नट बेनिफ्राय आरोबाव दं बाहाय मोनसेया इफेक्टिभ राइटिं माने मा मेहेरगोनां लिरनाय इफेक्टिभ माने मा जोङो माब्रै जोंनि लिरनाया फरायगिरिफोरनि गोसोखौ बोनो हायो माब्रै मा खालामोबा जोंनि फरायगिरिफोरा नोंनि आर्टिकेलखौ मोजां मोनो माब्रै सोदोबनि गहेनाफोरखौ बाहायनांगौ जायो दा बेफोरनि आइडियाफोरखौ नोंथांमोना बे नट्सआव मोनगोन आरोबा बेखौ जोंनो नांगोन जाय कर्सआव दंखायो जायफ्रा लादों एबा सिलेबासाव गोरोबदों नोंथांमोना बेखौ नायदो आरो मोनाखैबा मोनहैखागोन बेखायनो नायनानै लाबानो जाबाय लाइक खालामनानै आरो बेनिफ्राय सिगाङाव भिडिअ आपल'ड खालामखांबाय गोबांनो बेफोरखौ नायदो बड' मेजरफोराव आरो बेनिफ्राय गुबुनखौ मोनबाय थागोन दैलि आपडेट जालांबाय थागोन मोनफा बेनिफ्राय नोंथांमोनहा गुबुन भिडिअफोर नायनो थाखाय प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय प्लेलिस्टआव गोबां बेबायदि भिडिअफोर मोननो हानाय जागोन एसेनोसै गोजोन्थों